बाहायनानै लानो हागोन। दिनै बर'फोराबो जुदि गावनि मोनसे आलादा रावजोंनो जों गोजौ फरायसालिसिम फरायनायनि जेनाखि जौमा फरायसालिसिम फरायनायनि जेनाखि सुबिदा मोनबाय। दिनै एम ए सिम बर' फरायनानैनो बर'जोंनो जों बर' राव फरायनानैनो एम ए सिम जों डिग्रि लानो हाबाय, PhD डिग्रि लानो हाबाय। दा बैफोरखौ जोङो गोथि साननाय नैबे बर'जों फरायोब्ला जों मोजां मानसि खालामनो हाया, गुन गोनां सोलोंथाइ होनो हाया, गिदिर अफिसार जाया, डक्टर इन्जिनियार जाया, बैबायदि फारियाव जों लानो नांला। खारन दिनै जुजियोब्ला जुदि नोंनि गथ'खौ नोंनि जेनाखि फिसाखौ जेनाखि भबिष्यतखौ मोजां सानोब्ला नों अबा इंराजि मिडियामाव फरायनाय गथ'खौ जिबायदि जोथोन लायो, नों गामियाव फरायनाय एबा अबा मोनसे बर' बिजोंजों फरायनाय जेनाखि फरायसालियाव फरायनाय फरायसाफोरखौबो एबा गथ'खौबो जुदि नोजोर लायोब्ला फरायसालियाव फैनानै फरायलांदोंना लाङाखै, फोरोंगिरिया फोरोंहरदोंना हराखै, न'आव फरायदोंना फरायाखै, स्कुल क्लासाव फरायदोंना फरायाखै, बैखौ जुदि नोजोर लायोब्ला जोंनि जेनाखि फरायनायनि गेजेरजों बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बुंबाय थादों, जोङो जुदि गुन गोनां सोलोंथाइ होनांगौब्ला फरायसाफोरखौ जों मोनथाम एंगेलाव थिग जानांगोन। गिबियाव फोरोंगिरि, नैथियाव बिमा बिफा, बिनि उनावसो फरायसा। दिनै बिमा बिफायाबो फरायसाखौ एबा गथ'खौ थिग खालामनांगौआ, गुन गोनां सोलोंथाइ लानांगौआ बेहाय फोरोंगिरिनिफ्राय बांसिन बिबाना बिमा बिफानावसो थागोन। जाहोना जाहैबाय मा, फरायसालियाव फोरोंगिरिफोरजों थाफैनाया 3 घन्टा 4 घन्टानि गेजेरावल' थायो आरो बेनि गेजेराव दिनै नोंथांमोननि जेनाखि फरायसालि, बे फरायसालियावथ' गोबां फरायसाफोर दङ आरो बै फरायसाफोरखौ मोजां रोखोमै फोरोंजोबनांगौ एबा सोलोंथाइ होजोबनांगौआबो सानैल' फोरोंगिरिनि थाखाय थोजासे नङा। बेनिखायनो फोरोंगिरिया जायफोरखौ फोरोंहरदों, बै फोरोंहरनायफोरखौ न'आव जाहाथे नोंथांमोनहाबो खेल खालामनानै फरायसाफोरखौ जेनाखि गथ'फोरखौ बेसेबां रोंबोखो, मा फोरोंहरखो, बैफोरखौ जाहाथे फरायहोफिनो आरो फोरोङो, अब्ला बे गामियाव फरायनाय जेनाखि फरायसा, बे फरायसानि गेजेरावबो मोजां जेनाखि सोलोंथाइ, गुन गोनां सोलोंथाइ बेखौ खाबु मोनगोन। दिनै जों नायबाय थादों जोंनि माखासे पाटगाव ओनसोलाव जायफोर दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटिफोर बायदियाव दिनै प्रफेसार जानानै दङ, बिथांमोनहाबो गामिनि जेनाखि गुदि फरायसालि, बे गुदि फरायसालिनिफ्राय फरायनानै पाटगाव गोजौ फरायसालि, उमानन्द गोजौ फरायसालियाव फरायनानै दिनै इउनिभारसिटि बिदिनो गिदिर अफिसार जानायखौ जों नुबाय थादों। गुबुन जायगायावबो जों बिजिरनानै नायदों, जायफोर दिनै बर'फोरनि गेजेराव साफा सानै मोजां फरायसा ओंखारनानै मोजां अफिसार थाखोनि अफिसारफोर जादों, बै अफिसारफोर जानायाबो नैबे गामि फरायसालियाव फरायनाय, गुदि फरायसालियाव फरायनानैनो बिथांमोनहा दिनै साफा जोंनि गेजेराव खरसे अलंबार हाथरखिफोर बायदि जानानै थांबाय। थांनाय बोसोराव जोंनि गेजेराव APSC आनजादाव खेबसेनो 9 जन बर'फोरनि गेजेराव एसिएस जानो हादों। बेनि गेजेराव 3 एसिएस अफिसार जादों, माखासेया बिदिनो सोरबा एसे खम रेंकआव पास जानायनि थाखाय बिथांमोनहा एसिएस मोनाखै, थेवब्लाबो बिथांमोनहा APSC आनजाद पास जानानै दिनै जोंनि आसामनि गेजेरावनो टप रेंकनि साफा अफिसारफोर जानानै थांदों। दिनै जोंनि नाजानाया, बिमा बिफानि नाजानाया, फोरोंगिरिफोरनि नाजानाया जुदि गावनि गथ'खौ, गावनि फरायसाखौ जेरैबाबो सासे गुन गोनां सोलोंथाइ होनानै जाहाथे बेबो इयुनाव सासे बै जेनाखि दिनै जोंनि गेजेराव जायफोर अफिसारफोर जानानै दङ, जायफोर जेनाखि डक्टर इन्जिनियारफोर जानानै दङ, बैफोरबायदि जुदि आसा लानानै मिजिं लानानै जुदि सोलोंथाइ होनो नाजायोब्ला निस्सय जोंनि गेजेरावबो ओंखारगोन। आरो ओंखारा नङा, दिनै लासै बर'फोरनि गेजेराव मोनसे सोलायनाय फैबाय। सिगां समाव बर'फोरनि गेजेराव जिखिनि अफिसारफोर दङमोन, जेनाखि गोजौ थाखोनि जेनाखि साख्रि आवलाफोर दंमोन, बिथांमोना दिनै लासै रिटायार जालांनो हमगासिनो दं। आरो बिनि गेजेराव जुदि जोङो गोदान मोजां सोलोंथाइ होनानै, गुन गोनां सोलोंथाइ होनानै जुदि जों गोदान अफिसारफोर बानायाब्ला हारि हिसाबै जोंनि जाथिनि थाखाय, बर' हारिनि थाखाय खामानि मावगोना सोर मावगोन? दिनै जों नायबाय थादों, जोंनि क'क्राझार जिल्लायावल' नङा, गुबुन जिल्लाफ्रावबो जों नायदों, जायफोर जोंनि गेजेराव जिल्ला बेंगिरि हिसाबै फैयो, बिथांमोनहा दिनै असमियाफ्रानो बांसिन जानानै फैयो। बेनिखायनो बिथांमोनहा जोंनि जेनाखि फरायसालि मोजां जादोंना जायाखै, बबे फरायसालिया माबायदि सोलिदों, बबे ओनसोलाव मा मेला जादों, मा जायाखै, बैफोरबायदिखौ बिथांमोना नोजोर होआ। खालिबोल' थाखा रां लानानै जोंनि जेनाखि बर'फोरनि जेनाखि जेंनाखौ जाहाथे बोरै बांसिन खालामनानै बर'फोरनि गेजेराव जाहाथे मोजां सोलोंथाइ लाहोनो हाया, दा
खोनासं रायलायनायखौ खोनासं